फरायसालिमाखौ सोरखारि खालामनो हानाया प्रमद बर'नि जौगानाय बे बाथ्राखौ बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। दखिन बाक्सा दख'र एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो गाहाय खुन्थियालायखौ दिनै गायसंबाय। दखिन बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय गाहाय खुन्थियालायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गायसननानै होयो। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। गाजा गोमजायै खुंनो लानाय बे हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो बानजाय आफादनिफ्राय खावलायदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म गाहाय खुन्थियालायखौ गायसननानै बुंथियोदि खम समनि गेजेरावनो बिटिआरनि गंजि फरायसालिमाफोरा सोरखारि खालामनो हानाय आरो सा 258 फोरोंगिरि आरो मावख'गिरिफोरखौ साख्रिनि अरायथा खालामना होनो हानाया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय होननानै बुंथियो। प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजोंनो बिटिआरनि गंजि फरायसालिमाफोरा सरखारि जाबाय होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो थालांनाय फरायसालिमाफोरखौबो थाबैनो सरखारि खालामनो थांगासिनो बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ। बे बाथ्राखौ बुंथियोदि बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा। दिनैहाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जों दक्षिण बाक्सा हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोर जि गल्डेन जुबली बेवहाय दिनै जों लाइ खुन्थिया गायसननायनि दिनै फोरबो लाखिदों आरो बेवहाय मोनसे ग्लोब ग्लोब मोनसे थासारि दिनैनि थासारियानो बुजायदों जे दक्षिण बाक्सा होननानै बुङोबा दिनै दुलाराय बर' फरायसाजों जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां एटेचमेन्ट बे खोथाखौ दिनैनो बेवहाय जोङो नुनो मोन्दों आरो आं जोबोद गोजोनदों जे रायजो राजानि एसेबां अननाय आरो जों आसा खालामदों बे फोरबोखौ जोङो मोनसे जारिमिन बायदि मोनसे गालांनायनि थाखाय आंबो बिथोन होदों। लाइ खुन्थियाजों लोगोसेनो आं दिनै बेखौ बिथोन होदों जे बयबो जों बेखौहाय बिखायाव सोहाबथारनानै गाजा गोमजाहै जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद होनोबा जोंनि सिंस्रि होननानै लायो आरो बे सिंस्रिखौनो दिनै फोरमान होनायनि सम होननानै जों गासिबो दिनै बेवहाय ज' जानानै दं आरोखि। बर'नि जै प्रमद बर'नि जै इउपिपिएलनि जै बिटिआर सरकारनि जै बेसेबांबा गोलाव सम 17 बोसोर जोंनि बिटिसि खुंथाय जालांबाय। बे खुंथायनि समाव दिनैहालागै खेबसेनो एथ' बुरजा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाया बे सिमांखौ मोगथां महर होनायानो बेनि बादै बे जेबो नङा। रायजो राजाया दिनै जोबोद गोजोननाय फोरमायदों। स्पेसियेलि आं मसलपुरनि एमसिएलए हिसाबै मसलपुरनि रायजो राजानि आं जोबोद अननाय मोन्दों। प्रमद बर'नो जोबोद अननाय बावहरदों आरो जायफोर लेक्सारार प्रफेसार बा स्टाफफोर दंमोन बिथांमोननि न'आव दिनै जोबोद खुसि जानायखौ जों नुनो मोन्दों। आं बेखायनो बुंनो सानदों जे फैगौ समाव आरो थाबैनो जिखिनि थालांनाय जोंहा कलेजफोर दंमोन बेखौबो बिराद थाबैनो जों प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियाजों आं दिनै स्पष्ट खोथाखौ बुंनो हायो आरोखि। दिनै 29/2023 खालार जोङो दक्षिण बाक्सा आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि 26थि 2 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो फैगौ 16, 17, 18 जानुवारि 2024 मायथाइनि खालाराव खुंनो जों थांगासिनो दं आरो दिनैनि जों स्पेसियेलि दिनै जोङो मसलपुर समस्तिनि इएम सारनि नुजाथिनायाव जोंनि गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ जोङो दिनै गायसनबाय आरो जों आसा फारियो दिनैनि जिथु हाबाफारि बेजोंनो जोंनि उनाव फैबाय थानाय जिथु हाबाफारिफोरखौ जोङो जोबोद मोजाङै गाजा गोमजायै जोङो खुंलांनो हागोनखौ जों सानदों आरो बिनि थाखाय जोङो जोंनि रायदाव आफादनि जेसेबां बिबानगिरि दङ आरो लोगोसे आन्चलिक एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे आरो गुबुन रायजो राजा आरो इन्टेलेक्सुवेल फरायसा फोरोंगिरि बिथां गासैखौबो जों लाफानानै फैबाय थानाय जिथु जोंनि जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो मोजाङै खुंनो लाहार फाहार खालामदों आरो जों बिनिफ्राय जों मेसेज होनो जों लुबैयो जे जों रायदाव आफादनि जानानै जोंनि एबसुनि जिथु कनफारेन्स बा सनाथि मायथाइ फोरबो बेखौ जोङो ओरैबायदि सानदों जे बियो बर' हारिनि मोनसे
जाथिनि मोनसे जथुम्मा एबसुआ हारिनि मोनसे सिनस्रि बर' हारिनि सिनस्रि बियो आरो बिनि जेसेबां खामानि मावनांगौ जों दिनैबो दङ होननानै सानो गुबुन गुबुन सुबुङा दिनै बुंनो हागौ जे एबसुनि खामानिया गैला बड'लेण्डआ जाला बायदिसिना खिन्थु जों बिखौ नैबे समाव जों बेखौनो बुंनो लुबैयो जे एबसुनि जिथु खामानिया मोनसेल' बड'लेण्डनिल' खोथा गैया बाहाय हारिनि गोबां बाथ्राया हाबना दङ जाथिनि बाथ्राया हाबना दङ बिनि फैबाय थानाय समाव जोंनि उननि जेनेरेसनफोरा जाहाथे एबसुनि गेजेरजों गोबां जाथिनि हाबाफोरखौ जों मावलांनो नांगोन आरो बेखौ मावबाय थानो जुदि हानायनि गोहोखौ जोङो दा सोलिबाय थानाय एबसुआ जोङो गोहोखौ होनांगोन अब्लासो फैबाय थानाय जेनेरेसना बेखौ मोजाङै मावलांनायनि सुबिदाखौ मोनगोन आरो आं बिनिफ्राय आसा फारिबावो जे जोंनि बड'लेण्ड हालामाव एबसुनि जेसेबां खामानि मावनांगौ आरो बे मावबाय थानाय खामानिफोरा थार मोनसे मोजांथि लामाजों जों दावखोलांनांगौ जाहाथे गासै मानसिनि गोसो मोदोम गासैखौबो माने जोङो एट्रेक्सन लाबोनो हानांगौ आरो बिनिफ्राय जों फोरमान खालामनो हानांगौदि बियो मोनसे हारिनि जोंनि बर' हारिनि मोनसे बियो सिनस्रि बायदि मोनसे गौथुम बियो आरो बे गौथुमखौ जों एंगारनानै जोङो गुबुन गुबुन गौथुमफोरा खामानि मावनायखौबो जों बाजाया दिनै अब्लाबो एबसुनि जिथु खामानिया फार्स्ट एन्ड फरमस्ट बियो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोनोम मोननाय हिसाबै जों बेखौ जबरदस्त भाबै गोख्रों भाबै जोङो बेखौ जों अनसायनांगोन आरो बेखौ जों मर्यादा होनांगोन आरो जों बेखौ अराय समनि थाखाय जों फोथांना लाखिनांगोन जों बेखौ बुंनो सानो आरो आं जोबथारनायाव बुंनो लुबैबावो जे आरसिनि रायदाव आफादनि आफादगिरि जानानै आङो जोंनि फैबाय थानाय जिथु कनफारेन्स एबा सनाथि मायथाइ फोरबो बियो गासै सुबुंफ्रानो गासै जोंनि इन्टेलेक्सुयेल फरायसा फोरोंगिरि गासै बिमा बिफा गासै जोंनि हारिनि सुबुंफोर बे जाहाथे जोंखौ जगदान होगोन थुलुंगा होगोन हेफाजाब होगोन गासैखौबो जों मिजिंथिनानै जोङो बे फैबाय थानाय जोंनि जिथु कनफारेन्सखौ जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों बेखौ गासैबो जाहाथे हेफाजाब आं बेखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय।